खुलुमबाय नोंथांमोनखौ, आसा खालामदों बयबो मोजाङै दङ। दिनै जों एलजेब्रानि सिगाङाव माखौ नायदोंमोन? दाजाबखौ नायदोंमोन, दानख' नायदोंमोन, ओमफ्राय सानजाबखौ नायदोंमोन। दिनै जों नायगोन राननाय। डिभिजन, राननाय मादि खालामो बेखौ जों नायगोन। थ' सानजाबनि बायदिनो जों नायगोन। गिबियाव मोनसे बिदाब गोनांजों मोनसे बिदाब गोनांजों मोनसे बिदाब गोनां। आं मोनसे बिदिन्थि लादों, जेनेबा 14 एक्स स्कुवेरखौ 2 एक्सजों राननांगौ। जों बेखौ मादि खालामगोन? जों बेखौ बिथिं थानायखौ गोजौआव लिरनांगौ, 14 एक्स स्कुवेरखौ, आरो बेयाव थानायखौ आं गाहायाव लिरगोन। दा बेयाव मा जादों? ओमफ्राय जों बेखौ मादि खालामगोन? 14खौ आं 14आनो लिरदों। एक्स स्कुवेर माने एक्स बेसेबां दङ बेयाव? एक्स मोननै दङ। 2खौ 2आनो लिरदों। एक्स मोनसेल' दं, आं एक्स मोनसे बेयाव लिरदों। लिरनानै बे गोजौनि एक्स मोनसेजों गाहायनि एक्स मोनसेजों दाननो हायो, माने महरसो जानांगौ। महरसो जायोबा दाननो हायो। आरो बेयाव एक्सजों बे एक्सआ जिहेतु एखे, बे एक्सजों बे एक्सखौ दानबाय, बेजों दाननो आरो बेयाव गैया, बेनिफ्राय बेखौ दाननाङा। दा जों नायगोन अनजिमाखौ। 14 आरो 2 माने 14खौ 2जों रानोबा बेसेबां मोनो? 7 मोनो। आरो जुदि सिम्पोलाव नायोबा नैनि नेवतायाव नै सानजाब से बेसेबां जायो? 2 जायो। आरो नैनि नेवतायाव नै सानजाब स्नि बेसेबां जायो? 14 जायो। माने नैनि नेवतायाव नैबो फैयो, 14बो फैयो। बेनिफ्राय बेखौ नैजों जुदि दानोबा नै सानजाब से नै, नै सानजाब स्नि बेसेबां जायो? 14। माने बेयाव बेसेबां? गाहायाव जिहेतु जेबो गैया, से दङ, गाहायनि सेखौथ' लिरनाङा। गोजौआव बेसेबां दङ? 7 दङ। बेयाव एक्स दङ, माने मा लिरनांगौ बेयाव? 7 एक्स लिरनांगौ। बे जागोन जोंनि फिन। बे जादों मोनसे बिदाब गोनांजों। बिदिनो आरो जुदि आं बिदिन्थि लायोबा, जेनेबा 125 ए स्कुवेर बि खौ 5 ए बि स्कुवेरजों राननांगौ। दा बेयाव मा खालामगोन? सिगांनि बायदि बेयाव एखे, बेथिं थानायखौ आं गोजौआव लिरगोन। 125 ए स्कुवेर बिखौ बेयाव लिरनांगौ। गाहायाव बेसेबां? बेथिं थानाया 5 ए बि स्कुवेरखौ बेयाव लिरगोन। दा बेखौ जों जुदि नायोबा, बेखौ जों बिदिबो लिरनो हायो, 125 ए स्कुवेर माने ए बेसेबां? ए मोननै, बि मोनसे, 5 ए मोनसे, बि स्कुवेर माने बि बेसेबां दङ? मोननै दङ, बि मोननैखौ लिरदों। बेखौ नोंथांमोना बुजिदोंना मादि लिरदों? ए स्कुवेर माने ए मोननै दङ, बेनिफ्राय मोननै लिरदों। बेयाव स्कुवेर स्कुवेर गैया, माने बेयाव बि मोनसेल' दङ, बेनिफ्राय मोनसे लिरदों आं। बेयावबो एखे, बा बा दंमोन, बा लिरदोंमोन। ए मोनसेल' दङ, जिहेतु बेयाव स्कुवेर किउब जेबो गैया, माने ए मोनसेल' दङ, मोनसे लिरदों। बि स्कुवेर माने बि मोननै दङ, मोननैखौ लिरदों। दा बेयाव मा खालामगोन? सिगाङाव जों सोलाय सोलुफोरखौ नायगोन। बेयाव ए दङ, बेयावबो ए दङ। बेयाव बे ए मोनसे जों बे ए मोनसेखौ दानबाय। बेयाव ए दङ, बेयाव आरो ए गैया, बेनिफ्राय बेखौ दाननाङा। गोजौनि बे बिजों बे बिखौ आं दानबाय। बेयाव बि मोनसेल' दङ, बेयाव बि मोनसेल' दङ, बेखौ दानबाय। बेखौ बेजों दाननो बेयाव बि गैया, बेयाव ए, बे बि, बे मोननैया महरसे नङा, बेनिफ्राय बे मोननैखौ दाननो हाया जों, बेखौ बिदिनो दोननांगौ। दा जों नायगोन 125खौ बाजों राननो हायो ना हाया। थ' जों मिथियो बा सानजाब से बा, बा सानजाब 25 बेसेबां जायो? 125 जायो। आरो बेखौ जुदि नोंथांमोना एसे गोरा मोनदोंबा बेखौ राननोबो हायो। 125खौ 5जों रानदो, बा सानजाब नै जि, बेयाव 2 फैगोन, बेयाव 5 फैदों। बा सानजाब बा बेसेबां? 25। बेयाव बेसेबां? 25। बे 25आ बेयाव फैदों। थ' गाहायाव दा सिगाङाव जिहेतु गाहायाव से दंमोन, बेनिफ्राय गाहायनिखौ जों लिराखै। दा बेयाव मा दङ? से दङ आरो बिबो दङ गाहायाव, बेनिफ्राय बेखौ जों लिरनांगौ। गाहायनि सेजों बिखौ सानजाब खालामगोन बा बि जागोन। 25 इन्टु ए बेसेबां जागोन? 25 ए। बेनि फिना जागोन 25 ए बाय बि। बिदि जुदि माने मोनसे बिदाब गोनां फैयोबा बिदि खालामनो हायो। जुदि मोननै बिदाब गोनांजों जायोबा, जेनेबा मोनसेजों मोननै, मोनसेजों मोननै, आं मोनसे बिदिन्थि लादों, जेनेबा 12 एक्स प्लास थ्रिखौ माजों राननांगौ? थ्रिजों राननांगौ। आं बेयाव एक्स स्कुवेर, बेयाव एक्स मोनसे होदों, होमबा बेयाव एक्स मोनसे लादों आं। अके, दा बेखौ जों मादि खालामगोन? सिगांनि बायदि एखे, बेथिं माने राननायनि बेथिं थानायखौ गोजौआव लिरगोन, 12 x square plus three x। गाहायाव बेसेबां? थ्रि एक्सखौ आं बेयाव लिरदों। दा बाथ्राया जादों, बे मोननैनि गेजेराव मा मा मिलायदों? 12, 12 माने बेसेबां जायो? ब्रै सानजाब थाम बेसेबां जायो? 12 जायोना? बेखौ आं बिदि लिरदों। एक्स मोननै दङ, एक्स बेयाव मोननै लिरनांगौ, मानोना एक्स स्कुवेर दङना बेयाव, माने एक्स मोननै दङ, एक्स मोननैखौ लिरदों। प्लास थ्रि, एक्स मोनसेल' दङ, एक्स मोनसे। आंनि बे सानजाब बेफोरो एक्स। नोंथांमोना बुजिनो एसे डिस्टार्ब मोनगोन खोमा। अके, जायखिजाया गाहायाव बे थ्रि एक्सखौ आं बेयाव लिरदों। दा बाथ्राया जादों, बे गोजौनिखौ आं गाहायाव जिहेथु मोनसेल' दङ, मोनसेल' बिदाब दङ, मोनसेल'खौ बेयाव लिरदों। गोजौआव मोननै बिदाब गोनां, बे मोनसे बाहागो। दा बेयाव मा मा मिलायदों? जों जुदि नायोबा बेयाव थ्रि दङ, बेयावबो थ्रि दङ, बेयाव एक्स मोनसे दङ, बेयावबो एक्स मोनसे दङ, माने थ्रि एक्स मोनसे मिलायदों। थ्रिजों मिलायदों, थ्रिखौ लिरदों। एक्स एक्स मिलायदों, एक्सखौ लिरदों, ब्रेकेट होनांगौ। मा मिलायाखै? फर मिलायाखै, बेयाव एक्स मिलायाखै। बै फर आरो एक्सखौ आं बेयाव लिरदों। गेजेराव दाजाब दङ, दाजाब होबाय। बेयाव जिहेथु जेबो गैया, माने थ्रि एक्स मिलायदों, थ्रिखौ बेयावनो लादों। एक्सखौबो मिलायदों, एक्सखौबो बेयावनो लादों। आरो बिदि बेयाव जेबो गैया, बेनि थाखाय बेयाव जों मा लिरनांगौ? से लिरनांगौ। दा बेयाव जों मा नुदों जे थ्रि, गोजौआव थ्रि एक्स दङ, गाहायावबो थ्रि एक्स दङ, माने बे थ्रिजों बे थ्रिखौ दाननो हायो, बे एक्सजों बे एक्सखौ दाननो हायो। माने थाम सानजाब से थाम, थाम सानजाब से थाम, एक्स एक्सजों महरसे, बेनि थाखाय बेखौ जों दाननो हायो। दा बेनि एन्सारा बेसेबां जागोन? गाहायाव जिहेथु से दङ, सोलाय सोल' जेबो गैया गाहायाव, बेनि थाखाय गाहायनिखौ लिरनाङा। गोजौआव बेसेबां दङ? फर एक्स प्लास वान, बे जागोन जोंनि फिन। ओमफ्राय नोंथांमोना जुदि बुङोबा जे बेयाव three x four x plus one दंमोन, थ्रि एक्स, बे थ्रिखौ बे थ्रिजों दानबाय, बे एक्सखौ बे एक्सजों दाननि जों, बिदि जाया। बिदि मानो जाया? मानोना ब्रेकेट सिङाव थानायखौ जों बिदि माने दाननो हाया। बे ब्रेकेटनि बाहेराव थानायखौसो जों दाननो हागोन, मानोना बे एक्सआ बेयावबो दङ, बेयावबो दङ, मोननैयाव दङ। जों बेखौ बिदि दाननो हाया। बेखौ दाननो थाखाय बे ब्रेकेट सिङाव थानायनि महर राशि बेयाव गाहायाव थानांगौ। जुदि गाहायाव बिदि थायोमोन, for example four x plus one, बेनिफ्राय जों बे गासैखौ बे गासैजों दाननो हागोन। बिदि माने नोंथांमोना बुङो जुदि जे बे एक्सजों बे एक्सखौ हारसिं दानगोन, बिदि जाया। बे एक्सखौ बे एक्सजों दाननो हागोन। बेनि थाखाय आं बेयाव कमन लादों। नङाबाथ' बेयावनो एक्स दङ, बे एक्सजों बे एक्सखौ दाननो हायो माथो। थ' बे एक्सजों बे एक्सखौ दाननो हाया। मानो हाया? बेयाव जिहेथु मोननै बिदाब गोनां दङ, बेयाव मोनसेल' बिदाब गोनां दङ। थ' बेनि थाखाय बेनिफ्राय जों कमन लानांगौ, माने आगुसार लानांगौ। बे आगुसारखौ बे गाहायनि बिदाबजों दाननो हायो। आरो बेखौ जुदि दाननांगौबा बिदिनो एखे, माने एखे राशिफोर गाहायावबो थानांगौ, माने 12 x square plus three x थानांगौ। होमबाबोसो जों बे मोननैखौ ज' दाननो हागोन। थ' बे जादों मोननै बिदाब गोनांजों। जुदि मोननै बिदाब गोनांजों मोननै बिदाब गोनां जायोबा, फर एग्जाम्पल आं बेयाव लादों, जेनेबा बेखौनो आं लादों। 12x square plus 3x। बेयाव जेनेबा आं लादों 6x square plus 2x लादों आं बेयाव। ओमफ्राय बेयाव मा मा मिलायदों जों नायनांगौ। बेखौथ' जों मिथियो, 12खौ मादि लिरनो हायो? 4 सानजाब 3। एक्स मोननै दङ, माने एक्स मोननैखौ लिरबाय, 3 सानजाब एक्स। गाहायाव बिदिनो 3 सानजाब 2, एक्स मोननै दङ, 2 सानजाब एक्स। ओमफ्राय बेयाव मा जादों? बेयाव थ्रिजों थ्रि मिलायदों, थ्रिखौ बाहिराव लादों। एक्सजों एक्स मिलायदों, एक्सखौबो बाहिराव लादों। माने बेजों बे मिलायदों, बेजों बे मिलायदों। मा मा मिलायाखै? 4x, फरजों एक्सजों मिलायाखै। बेयावथ' जेबो गैया, बेनिफ्राय बेयाव वान लिरदों। बेयाव मा मा मिलायदों? बेयाव नैजों नै मिलायदों, नैखौ बेयाव लादों। एक्सजों एक्स मिलायदों, एक्सखौबो बेयाव लादों। ओमफ्राय बेयाव बेसेबां थागोन होनबा? थ्रि। मा मिलायाखै? थ्रि मिलायाखै, एक्स मिलायाखै आरो बेयाव जेबो गैया। बेनिफ्राय बेयाव मा फैगोन? से फैगोन। दा बेयाव मा जादों? बेफोरखौ दाननो हागोन। बे एक्सजों बे एक्सखौ दाननो हागोन, बेजों बेखौ दाननो हाया, मानोना बे ब्रेकेटाव दङ। बिदि एकदम महर जानांगौ, बे डाइरेक्ट ब्रेकेट थानायखौ दाननांगौ। टुजों थ्रिखौ दाननो हाया, मानोना थ्रि आरो टु आरो दा अनजिमा, टु आरो थ्रि एखे नेवथायाव फैया। बेनिफ्राय बेखौ जों दाननो हाया। बेनि एन्सार बिदि बेनो जागोन, 3 by 2, 4x plus 1, ओमफ्राय 3x plus 1। ओमफ्राय बेयाव जुदि जों बिदि मोनदोंबा, मोनदों जुदि थ्रि एक्स, बे बिदि नङा, जेनेबा जुदि बे बिदि जायोबा 4x plus 1, 2x, बेयाव जुदि थ्रि एक्स नङा, फर एग्जाम्पल आं बुंदों आरो 4x plus 1 जादोंबा, बे एक्सजों बे एक्सखौ दाननो हागोन। ओमफ्राय बे 4x प्लास वानजों बे 4x प्लास वानखौ दाननो हागोन। ओमफ्राय बेनि फिना जागोन बेसेबां? 3 बाय 2। बिदि एखे जानांगौ। एखे जानांगौबा बे ब्रेकेटखौ बे ब्रेकेटजों ज' दाननो हागोन। बिदि हारसिं माने इन्डिभिजुवेल बेफोरखौ जों दाननो हाया। थ' बिदिनो राननायखौ जों बिदि खालामनो हायो। आरो दङ राननायनि सानजाबनि बुरजा दङ। आं माने बारा बुरजाखौ लानो नागिराखै आं, जिहेतु एग्जामबो बारा सम गैया, सिलेबासबो मेरला दङ। आं गेजेराव समबो मोनाखै क्लास लानो जे। बेनि थाखाय आं जास्ट माने नोंथांमोनखौ हिन्टस होनो आं ट्राइ खालामदों। जाय समाव जों कुइसन पेपारफोरखौ रिभाइस खालामगोन, बेफोरखौ सल्भ खालामगोन, बे समाव बेनि सोमोन्दै जायफोरा गिदिर गिदिर माबाफोरा दङ, बेफोरखौ जों माने गुवारै डिसकास खालामगोन। आसा खालामदों बयबो एसे बुजिदों। माबा मोनसे प्रब्लेम मोनदोंबा नोंथांमोना बुंनो हागोन। दिनैनिफ्राय बिदिनो माने दिनैनिफ्राय आरो रेगुलार क्लासखौ लानो आं ट्राइ खालामगोन, जिहेतु गेजेराव एसे गेप जादों खामानिनि थाखाय। बेनि थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा। गोजोन्थों, खुलुमबाय।